हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेटिस इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आङो दायो हेरेमा मन्दिराव फैदों आरोना, ओमफ्राय दा फाइनालि आं दा फार्स्ट फैदों आरोना हेरेमा मन्दिराव। ओमफ्राय थाबायलांनो आं बुंलाङासै, ओमफ्राय दा बुंबाय, ओमफ्राय दा थांगासिनो हेरेमा मन्दिर बे स्कुल मा स्कुल मोनथाय नामखौनो मोजां नायासै। ओमफ्राय नै हेरेमा मोनफैबाय आरो दायो। ओमफ्राय थाबायगासिनो बे बिसोर सानैया आंनि फंबाय बिनानाव आरोना। ओमफ्राय जा दुस्थ'खा फंबायाथ' नै जाला माला खासे माखौ नायो माखौ दाङो आरो गोदाव सोरावखा। नैबे बिनानाव नैबे जाला मालाखा। दायो जों थांगासिनो ओमफ्राय हेरेमा मन्दिरखौ नोंथांमोना जा सोर नुवाखै नायफैदो गोजानना। ओमफ्राय नायाबा दामानो इन्टारेस्ट, माने गोसोखौनो गोजोननाय मोनलाय आरोना नायबा, बेखौ नायनो फैबा ओरैबायदि मोजां नाङो ना नायनो। ओमफ्राय दायो जों थांगासिनो नै, ओमफ्राय खेबे थांगासिनो आरोना। नै बै दखानाव जों धुप लायनो थांगोन, ओमफ्राय धुप लानानै खुलुमहैगोन। खुलुमनानै दसे बेरायनोसै, गेट मोनसिगोन। बेखौ जाय माने गेट मोनसे दंबावो आरोना। ओमफ्राय बे बाउन्डार गेटनि बेलेग दखान होनाय दं। दायो नै दखानाव लाबाय, ओमफ्राय लानानै नै गेटआ बेनो हेरेमा बाथौ थानसालि। ओमफ्राय दायो जों हाबसिगोन, हाबनानै गिदिंसिगोन आरोना। ओमफ्राय नै थांगासिनो गिदिंगासिनो हाबबाय, हाबनानै दायो जों गिदिंनो जा दांखायो गथ'आ। फंबाय आंना बिराद दुस्थ'खा, आमाइनि फिसाला बिराद दुस्थ'खा। ओमफ्राय बिराद बरिया बिबार दंमोन, ओमफ्राय सिङाव बिराद बरिया बिबार दं आरोना। ओमफ्राय अखा हानानै मोजां नुवाखै बिबारखौ। दायो जों नै थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। मानसिफोर फैसोदों। मुद्राखौ फरायलाय बेखौ दान बावनाय हेरेमा मन्दिर आगोल थांना आब'आ थांगोन। नोंसोर थांफ्लांबाय थानाय मानसि नामा? आब' खदायबो थानाय दायो जों आथिं सुनो थांगोन आरोना। बेखिजाय ओरै गिदिंनानै ओइ दैमाया, ओमफ्राय फुख्रिबो दं फुख्रियाव। ओमफ्राय माने दैया माबा होदों ना, माने बे सिरि होदों, ओमफ्राय दैया नांहैयो आरोना। ओमफ्राय थांगासिनो बेनो आरो फुख्रिया, ओमफ्राय सिरि होदों, सिरियाव दैया नांफैथ'वाखै। ओमफ्राय जों दा दिंखल आरो माबा दं, बेयाव थांदो आरो सुनो। जों फैदों आब', आबै, सानै आगै फैदों आरोना। आं आलासिसो जानो फैदोंमोन, ओमफ्राय आलासि जानो फैनायावनो खाथि नालाय, ओमफ्राय हाबबाय आरो जों हाबला। बेनिफ्राय खम माबाल'सो लायो, 5 मिनिटल'सो जायो थाबायबा। ओमफ्राय फैबाय, ओमफ्राय नैबे फुख्रि, ओमफ्राय बेनो आरोना हेरेमा मन्दिरा। दा फाइनालि मोजां नुथारो, ओमफ्राय गोसोखौनो बिराद गोजोननाय मोनलायो बेयाव फैनो मोननायखाय। माने गोसोआनो बिन्दास इन्टारेस्ट नुयो आरो बिराद बरिया थांगासिनो। ओमफ्राय जों दा नै सिङाव हाबसिगोन। सिङाव हाबनो थाखाय आखाइ सुना थांबाय। थांनानै दा ओमफ्रायसो नै आबै बिराद बरिया जायगाखौ साफा लाखिखायो आरोना। गिदिंग्रा लामायाबो साफा जाखायो। दायो ओमफ्राय थांसिगोन। जोंना महेन्द्रआनो गिदिंखाया।
दैसोलै हाना Ayo. जों दा खुलुमलायसिनोलै आरोना ओमफ्राय नै खुलुमसिगोन दा जमा जानानै दं आरो दै सारबाय जोंखौ दै सारनानै दै सारबाय ओमफ्राय खुलुमनो नागिरबाय खुलुमनायखौ खुलुमबाय आरोना ओमफ्राय नै गोजौआवबो जा बरिया माने उनखैबो मोजांथार जायगाया बिराद हिटखा माबायदि बरिया जायगा ना आंबो ओरैबायदि मोजां मोनदों टाइल्सनि गोजाखार जायगा ना बिराद मोजांखा खुलुमबायनो ओमफ्राय आं नै एसे गिदिंदों माबायदि जायगाया माबायदि आरोना मन्दिरखौ साइड साइड नायथिंदोंमोन ओमफ्राय नै जाहा फैयो आरो आब' खुलुमबाय दायो थांगासिनो दायो आं ओंखारलायबाय आरोना ओमफ्राय जों माने डेन्जार बरिया टाइल्सनि गोजाखा ओमफ्राय जि बरिया नाङोना थान्दा एकदमबारे फैनो बालायलायो सिंनिफ्रायनो मासे बरिया ओमफ्राय जों दा ओंखारनानै एसे गिदिंसै आरोना नोंथांमोना नायलांबायल' थादो माबायदि जायगाया सोरबा सोरबा नुफेरा आरोना ओमफ्राय नुनाया खाथि खाथिनाथ' नुखाजोबदों जायगाखौ होमबाबो माने लाबाय आरो नै दा जों बेरायलायबा दा बारायाखै जों थांसिगोन बेरायनो दसे बेरायनोसै ओमफ्राय दसे थानानै थांसै आरोना ओमफ्राय बिबारफोरा बरिया बरिया दंमोन माने अखा हानानै माबाजोब्बाय मा होनो गोसोम गोसोम जाजोब्बाय नै गलाब बिबार बरिया बरिया बिबार दं माने नैबेयाव थांगासिनो ओमफ्राय जों दा बै न'आवबो हाबगोन आरो नुहुरनाय न'आव नैबे न'आव बेयाव माने गोथैसि बावनायनि माबा खालामदों आरो खाम्फा मोनसे मानसिफोर दं आरो ओमफ्राय दायो आं देखायगोन आरो नोंसोरनो नायदोल' नै बिबारफोरा बरिया बरिया माने बोरै नै दायो आं न'आव हाबसिगोन हाबनानै हाब्बाय ओमफ्राय नै हाब्बाय दायो मानसिफोरखौ देखायगोन आरोना नै बिसोर आरोना बर'फोरनि ओमफ्राय बे गोथैसि बावनाय आरोना बिसोरो गोथैसि बावना देखायदों बर'फोरनो माने बोरै बर'खौनो माने बोरै बावो बिदि बावदो आरोना गोथैसि एसे गोथैसि बावनायफोरखौ नायदो नै मालाय जा बरिया बरिया बुंदों लाइजौफोराबो माने थालिरनिसो नुदोंमोन आं डाइरेक्ट फिक्सखा दायो नायदोल' थाबायलांलायबाय नै उनखै गिदिंदों जि बरिया जागोन नै मोजां बारबा खम मोजां नुगोनलै दा जोंनि आबै आं आब' आगै माने बेरायलायबाय एसे फुख्रिखै मोजांथार ना फुख्रियाव ना नोगोर गिदिर गिदिर दंनो आंबो मिथिया नुफेराखै खासेयावबो दं होननाय खोनादों दा नुगोन ना नुवा नुनोबो हागौ र' नायदों दा गिदिंगासिनो माने औवाफोरावथ' होननाङा माने सोरबा सोरबा माबा माबि लिरना दोनलांजोबनाय सेंग्रा सिख्ला फैनायफोरा बिराद गाजा गाजा लिरना दोनखायो आरोना जायफोरा माने मोजां मोनलायो बेयाव माने लिरना दोनलांजोबखायो आरो बिसोरो दायो जों थांगासिनो गिदिंगासिनो नै बृइवंव मन्दिरा बिदि माने सिगां मोजां नुदोंमोन दा माने एसे माबा जाना दं नालाय बेनिखायनो माने एसे माबा नुदों ओमफ्राय जों दा नै ओरै गिदिंना ओरै खनसे नायहैबाय ओमफ्राय बेयाव खनसे थांबाय नै माबायदि बरिया टपखौ माने बरिया नुदों आरोना आं सिगां एकदमबारे मा अबाव दंमोनलै बिदि मन्दिरालाय नंबाय थायोमोन आरो ओमफ्राय दायो फाइनालि आं नुफैमारबाय
ओमफ्राय खैराबारियावनो आरोना बरियाथार दा नायनो फैबाय नायनानै दाहाय दसे जिरायहैनोसै जिरायनानै ओमफ्राय थांसै आरो जों नायदोला मोजां मोजांथार बिबारफोरा एकदमबारे मोजां मोजां नुसोयो आं माने दायो जों बेयाव जिरायगोन ओमफ्राय आबैमोनहा जिरायबाय आबौमोनहा जिरायबाय ओमफ्राय आं थांगासिनो जिरायनोसै दसे ओमफ्राय जिरायनानै दसे आरो फुख्रियाव नायख्लायनोसैलाय जों ना माबा माबि ना माबा माबि नायलायबाय फैबाय जों दा नायनो नाखौ नुबाय आरो ना जों नै ना नायनो फैबाय नायनो ओंखारदों जाहैदों माथामसो नाखौ नायलायबाय नैयाव खासेयावबो ओंखारदों होननाय खोन्थादों र' थांगासिनो माने नै आब' ओमफ्राय नै आगैजों ओमफ्राय मन्दिरा बरिया नाथाय जों नायनोसै नै नायदो ओइ नै नाया जि गोदोर गोदोर माने नाखौ मोजां खिनायखौ नैबे खासेयाव आरो ना बे थुफु थुफु खालामबाय थाखो जा गोदोरखा नैबे नैबे जा गोदोरखा खासेयाव खमानो 8 केजि जागोन नैबे खासेयाव जि गोदोर खर'आनो माने मबाइलाव फिसा नुदों जा गोदोरखा माने आं नुफेराखैमोन बिदि गोदोर खासेयाव खर'खौल' नुदों आरो ना मुरि होबानो नुजायो आरो ना ओमफ्राय सोरबाफोर फैनानै नायनोबा मुरि लाबोफादो होदो होमबानो नों मा ना दङ नाया जा गोदोर गोदोर दं मासेयावनो सेरथाम सेरब्रै जानासो दं आरो ना खासेयावबो गोदोर गोदोरथार गिदिर गिदिर दा जोङो नायबाय था ओमफ्राय दसे फिक्स फट' लालायबाय आगैनो फट' खेबबायमोन ओमफ्राय नाखौनो आरो खनसे नायबावदो होननानै होबाय आरो ना दिनै जा गोदोरखा बियो एकदमबारे बुंनो नाङा माने जुम खालामना देखायदो आरो एकदम मानसि गाखोना थांलायलायनो हागोनदां खासेयाव नुबानो जा गोदोर गोदोरखा खासेवफोरानो माने नै नायदो जा फाग्ला गोदोर गोदोर नाफोराथ' गोदोर गोदोर ओंखारखायो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा शेयार आरो लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामना दाबावदे आरो हानायमानि शेयार खालाम लोगोफोर नोंथांमोना आंनि